Hello लोगोफोर, good morning, welcome to my YouTube channel. नै आङो जि सुनो नागिरदों लोगोफोर. एसे सिगाङाव सोमना दोनखादोंमोन आङो नै. मैलाया रुइबाय दायो सुनोसै आङो. जिया जि बुरजा जानानै थादों. अखा हाबाय थानानै रोजा रोजा जिफोरखौ सुवाखैमोन आं. रानिनि जाकेट बियो. दिनैसो सान्दुं दुंदों ओंखायनो माने आं दिनैसो सुबाय. अखा हाबाय थानायाव आरो लामनोबो जायगा गैया जायो जे ओंखायनो माने बुरजाथार जाना थादों जिया. सबाय ओंख्रि संनोसैलाय आं दानिया नै. एसे होनांगौ. रानि नों मा जादों? रानि मा जादों? बिस्कुट होनलाय. बानलु सावदों, हालदै बाथोन देनो. हालदै बाथोन देगोन नै हालदैया. नै सबाय ओंख्रिया गोदौगासिनो आंना. बेनिफ्राय नै बिथिंजाय कबि लाब्रा एवदों. सबाय ओंख्रिया गोदौफावजोब्बाय नै आंना. साराया एसे फिसाद्राय जादों. ओंखायनो गोदौफावदों. ओंखाम जानोसै आं लोगोफोर दानिया. नै कफि भाजि, बेनिफ्राय हालदै बाथोन देनाय, बेनिफ्राय नै बेखौ बाथोन बानायनोसै आं दहायनि. ओमफ्राय सबाय ओंख्रि संनाया सबाय ओंख्रि, बेनिफ्राय नै दुन्दिया, पियास बिलाइ बाथोन बानायनोसै. सिफ्लेनानै जानोसै माने. मोदोमफ्रुनो. जि गोथाव मोदोमखाबाय. जानो लुबैलायनाय. दिनै ना बेदर गैया दे लोगोफोर, मिरामिससो. मिरामिस जागोन दिनै. मामिया जाया होननाया आंजों फैबाय जे. आं जानो लेंबा जाया होननानै. आलुवा बानलु सिफ्लेनायसो. नों मानोथो दहाय ओंखाम जानो लेंबा जाया होननो? बाथोना माबा बाथोन, हालदै बाथोन. बेयाव लानोसै आं प्लेटआव. दालाय आलुबाय. थांदो. फै जानोबा फै, नङाबा जागोन. ओंखाम जागोन. फै सबायजों दौना हरनि आं. जाला.
जानो हालाबा थांदो दे मानो जानांगौ नोङो आं बानलु सिफ्लेबाय थानाया आलौदोंमोन जाबाय बाथोन सिफ्लेनायखौ जानायसै मासे गोथाव jika goथाव खा kopi भाजा 자 गोथाव जादों हालदै बाथोनाबो जि गोथाव जादों
बेसे गोसा गोथावथार बाथोना जा गोथाव जाखादोंमोन बानलुखौ जि बुरजा होदोंमोन आङो ओमफ्राय जाजोब्बाय गोथावनि थाखाय नैबेल' थाबाय पियास बिलाइ दुन्दिया जा गोथाव मोदोमखादोंमोन जालौखाबाय जाखांबाय लोगोफोर दानिया आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैया गोदानै नायदों सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो बाय बाय बिदिब्ला